लुगैदों। माबायदि दं नोंथांमोना न'खराव दा बे थांखांनानै? जों दुखुआव दङ। जानोबो खहाबला लोंनोबो खहाबला। आंनि बिमायानो फिसा दङ बेखौ लांफादों। बेखौ फैजानो लुगैदों। बिमानि फिसाजो दंमोन आंहा देलायलायदो बेखौ लांफादों। अननानै फैफिनबा हामगौ। मायाबो मिथिंबो खालामा जोङो। अननानै सोरबाफोर नुबाय बायोबा बे नाम्बाराव आंनि नाम्बाराव खिथाहर हमनानै दोन जों लायगोन। सिगाङावथ' बिदि थांफेराखैमोन ना? सिगाङाव थांफेराखैमोन जेरावबो। बिनानावखौ मोनलांदोंमोन फुलबारियाव सिमला बागाननिफ्राय। गावसोर न'आव बिखुनजोजों बिहावजों मा जालायखो खारनानै दंहैयो दा। अननानै फैफिनबा हामगौ नंदों आं। दा खोनादों जोङो बेंगालराव दंहैयो होननानै तामिलनाडुआव दंहैयो होननानै। सोरबाफोर नुबाय बायोबा अननानै आंनि नाम्बाराव हरनानै हो। नाम्बारा बेसेबां नोंथांना? माब्ला थांदों होननानै मिथियो? ओंखारलांनाया रुबिबार 7थायाव ओंखारदों जाहैदों न'निफ्राय। बिनि फिसाइया अबाव दं दा? बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन। ओमफ्राय बेहाबो फैसिगोन आरो फैनाया गारि गाखोबाय। फिसाजो दंफायोमोन ना? औ फिसाजोबो दंफायो। बेखौबो लाबोफाबा हामसिगौ नंबाय जोङो। बबेयाव सोरजों थांदों होननानै सन्देह खालामदों नोंसोर? सेंग्राखौबो मिथिया जोङो अबाव दंहैयो। खोनानाय बायदिबालाय खांख्लाबादान ना मा होनदों। थेवब्लाबो जोङो हमनो हाया खांख्लाबादाथारनि ना अबेनि। मा नाम होनो ओरैनो मिथिनायाव नोंसोर बै सेंग्रानिखौ? सेंग्रानिखौ मिथिनाय बायदियाव बाथा होनो बायदि खोनादों जोङो। ओरैनो दा जगाजग दङ नामा? औ जगाजग दङ। फन हरबाबो हौवानाव बुबाबो हौवायाबो हमा बिसिनाव बुबाबो बिसियाबो ब्लेकलिस्टआव सोनानै लायो मबाइल नाम्बारखौ जोंनिखौ। गैयाबाबो जोङो 15 जन 12 जनसो बिसिनि नाम्बाराव फन खालामबाय थायो। मोनथिजोबहैबाय ब्लेकलिस्टआव सोनानै लाजोबबाय बिजि खालामनानै लाजोबबाय जोंनि नाम्बारखौ। ओरैनो मानो थांदों होननानै सानो नोंसोरलाय? मानो थांनो माने बे हौवाजों थांदों बायदि जों सन्देह'। बेसे गोबाव जाखो बे हौवाजों सोमोन्दोआ नोंसिनि मिथिनायाव? जोंबो मोनथियासै बे थांखालिल' जोंबो मोनथिनाय जाहैबाय। दा नोंसिना न'आव खोन्थाहरजानो फैफिनजानो लुबैयो औ नोंसोर? फैफिनजानो लुगैदों जोङो। जों बेखौ बुबाबो मायाबो। मा बुंहरनो सानो बे नोंनि बिनानावखौ बे भिडिअ'नि गेजेरजों? आं फैफिनजानो लुगैदों। माबायदि दं नोंथांमोना न'खराव दा बे थांखांनानै? जों दुखुआव दङ। जानोबो खहाबला लोंनोबो खहाबला। आंनि बिमायानो फिसा दङ बेखौ लांफादों। बेखौ फैजानो लुगैदों। बिमानि फिसाजो दंमोन आंहा देलायलायदो बेखौ लांफादों। अननानै फैफिनबा हामगौ। मायाबो मिथिंबो खालामा जोङो। अननानै सोरबाफोर नुबाय बायोबा बे नाम्बाराव आंनि नाम्बाराव खिथाहर हमनानै दोन जों लायगोन। सिगाङावथ' बिदि थांफेराखैमोन ना? सिगाङाव थांफेराखैमोन जेरावबो। आच्छा ओरैबायदि जाबाय मा खालामबावनो गथ'आ आंनिनो गथ'मोन। उमुग गामिया माबायाव मैद्य फुलबारियाव हाबा जाहैदोंमोन। हाबा जाहैनानै फिसाइया माबायाव खामानि मावहैदोंमोन बेंगालराव खामानि मावहैदोंमोन। फिसाइ फैयैनि सिगाङाव मा जाथाय जाखो बिहाव बिखुनजोजों एफा एनै दावराव दावसि जाबाय। बेवहाय बोरै मा सानखो जोंबो मिथिजोबा जाबाय। बेहा दाबसेयाव जोंहा दाबसेयाव बे जाथाया जादों आरो। माब्ला थांनाय? थांनाया जाबाय दाख्लै रबिबार खालि थांदों। सोरजों बबेयाव थांदों होननानै मिथिदों दा नोंसोर? जोंथ' मिथियाखै माबाखौ बेबादि थांगोन होननानै जों मिथियाखै।
नङा दा बबेयाव दंहैयो होननानै नोंसोरो आन्दाज मोनदों? सन्देहआवथ' जों दा खोनानाय बायदियाव माबा गामिनि थारमोनलायलै नङालाय नङा तामिलनाडुआव दंहैयो बादि एसे सन्देह दङ आरो बे गाव गोसोथोनानै लायनाय रं नाम्बार जानाय हौवाया बेजोंनो दंहैयो बादि मोनदों जोंनि सन्देहआव। नाम थाम एसे मिथियो नामा? नामखौथ' जों मोनाखै बे हौवानिखौ। दा नोंसोर मा लुबैदों? जोङो मोनबा गोसो गोथारै फैफिनजानो लुगैदों आरो नोंथांमोन एकदम असान्थि ओंखाम खहाबा दै खहाबा सिजुनैनो फिसाजो दङ 4-5 बोसोरसोनि गथ' दङ लांफादों बेखौ।